सिगाङाव खुलुमबाय बयखौबो लोगोसे आंनि मुसाहारि क्रिएटर इउट्युब चेनेलाव बयखौबो बरनाय जाबाय आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै बयखौबो आसा खालामबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआनो जाबाय सेल्फि स्टिक प्लास ट्राइपडनि आनबक्सिं भिडिअ। बे मोननैयाबो मोनसेयानो, बे मोनसेयानो मोननैबो जायो। लोगोसे वायरलेस केमेरा खेबग्राबो वायरलेस कानेक्ट खालामनानै खेबजायो। रिमट बायदि फिसानो मोनसे। दा बे भिडिअखौ जागायजेननोसै। Tup tup